बिथांमोना रायलायनांगौ दा जोंनि बर'आव गोबां नेताखौ नुयो खालि गाबहैल' बिसोरजों थांनानै नाथाय बिसोरनि बाथ्राखौ लानानै रायथि माने रायोल' जायखौ मोनो खिन्थु बे जायखौ रायदों दायथ' लानांगौ होननानै सानदों बेनाव थांनानै मोजाङै मा खालामाबा मोजां जायो बेफोरखौ साजेसन हैया। हाय लोगोफोर गुड मर्निं आसा खालामो नों गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनै मोनसे गोजोन आपडेट लाना फैदों दाख्लै बावैसो जाना थांनाय बे न' सिफाय जानाय जोंनि बर'फोरनि आरो गुबुन हारिनिबो दङ बेयाव मिक्सिं दङमोन नालाय बर'आ बांसिन दंमोन स' बिथांमोननि मोनसे गोजोन खौरां फैदों आरोना बेयो बेसेबां गोजोन खौरां जागोन बे उननि टाइमावसो उननि दिनावसो मोनथिसिगोन खिन्थु दा मैया मोनसे रिजाल्ट ओंखारदों आरो माने गोजोन खौराङा फैदों आरोना माने सावरायदों बिथांमोनखौ बहा दोननाय जागोन आरो बिथांमोननि थाखाय जेसेबांखि खरसा जादों बेफोरखौबो माने सरकारा होगोन होननानै बुंदों खिन्थु दा थानाय जायगाखौ बहा होगोन दा सेफाय जानाय जायगायावसो होगोन ना गुबुन जायगायावसो होगोन बेयो मोनसे थिर जायाखै होननानै निउसाव मोननाय जादों आरोना ओमफ्राय दा जायनो न'आव सेफाय जादों बिथांमोना बै जायगायावनो लुबैफिनदों आरोना दा सरकारा बहा होयो खिन्थु होगोनखौलाय बुंबाय होननानै मैया निउसनि गेजेराव फोरमायनाय जादों ओमफ्राय मोनसे आङो मैया मोनसे निउसाव नुनानै जोबोद मोनसे गोजोननाय मोन्दों जेन एक्सुवेलि बेबायदि जामारनांगौ आरोना आंनि बायदिब्ला मैया बिस्वजित सारा मोनसे माबा होदों आरोना गावनि खेंफोरथि होदों आरोना गोबां दिननि उनाव मानोना सावरायनाय जायैखायनो बिथांमोना आंनि साननाय मथे बिथांमोना जेबो डिसिसन जायैखायनो बिथांमोना निउसाव जेबो बै जायगानि बागै जेबो रावबो बुङाखैमोन आरोना प्रमद साराबो जेबो बुङाखैमोन बेबो नै मैयासो बुंबाय स' आं सानो दा सावरायनाया जानायखायनो बिथांमोना दासो बुंदों आरोना जे बिथांमोननि थाखाय सानदों होननानै दा फोरमायदों आरो बिथांमोना दा बेसेबां सैथो बेसेबां आगबारिगोन बियो बेसेबां दिन लागोन बियो फैबाय थानाय समावसो जोङो मिथिनो मोनसिगोन आरोना लोगोफोर स' बिस्वजित सारा फंसे बाथ्रा बुंदों सानैसो गिदिर गोलावफोरा खबर लानो थांदों नालाय आं नाम लाला रावनिबो बेयाव खबर लानो थांदों बेयाव खबर लानो थांनायनि गेजेराव इउटुब चेनेलनि गेजेरजों सोरबा निउस चेनेलनि गेजेरजों निउस चेनेलाबो गिदिर निउस नङा ओरैनो फिसा फिला निउस चेनेल जोंनि बर'नि इउटुबारनि निउस ओमफ्राय एसामिस निउस माबा माबि गिदिर निउसफोरावथ' नुनो मोनाखै आरो दानि जुगाव निउसखौ बेसेबां नायो आं भिउसखौ नायो निउसफोरखौ भिउसआ मेक्सिमाम 20,000 थाङो बबेबा 25,000 सोरनिबा हाइस्ट 30,000 बारा भिउस जाया आरोना लागाथ' जाखायानो निउसाव आङो लाग जानाय नुवाखै दाबो खिन्थु बिथाङा बुंदों जेन गिदिर गोलाव सानैसो गिदिर गोलावफोरा बै खैफोद जानाय जायगायाव थांनानै जेन सोरबा आफादखौ सोरबा पार्टिखौ जेन नाम लायै जेन रायालासिनो जेबो बुङालासिनो बेयाव बिबुंथि हैस्लायस्लाय जेन ओरैनो खबर लाना फैनानै जेन डाइरेक्टलि बिथांमोना बै जायगानि खैफोदनि सल्युसना मा जागोन बिनि राहाया मा जागोन राहाखौ माबोरै लानांगौ लानाङा बेखौ डाइरेक्टलि सरकारनि खाथियाव माने आर'जलाइ हैनो होदों नङाब्ला डाइरेक्टलि जोंनि बिटिआरनि चिफजों लोगो हमनानै मोजांनो रायज्लायबा मोजां जायो होननानै बिथाङा बुंदों आरोना एक्सुवेलि आं बिथांनि बुंनायखौ माने सापर्ट होदों आरोना ओरैनो जों मबाइलाव जेरावबो बुंथिंबाय थानानै जोङो जेबो जाया आरोना जोंफोर फिसा फिला मानसि आरो गिदिर गोलावबो ओरैनो निउसाव फंनैसो बुंबाय हारिनि बागै सोरखौबा सापर्ट होनाय बायदियै ओमफ्राय सोरबा सरकारखौ रायबाय सोरबा आफादखौ रायबाय मावाखै खामानिखौ ओरै मावनांगौ ओरैनो जेनेबा निउसाव बुंनायजोंल' जाया होननानै बिथाङा बुंदों आरो बिथांमोना जुदि मोजाङै सानमारोबा जुदि सल्युसनखौ लुबैमारदोंब्ला गोसो गोरबोजों थांनानै सरकारजों मोजां डिसकासन खालामहैनाया मोजां होननानै बिथाङा बुंदों आरोना बिस्वजित सारा स' बिथांनि बुंनायखौ आङो एक्सेप्ट खालामदों आरोना एक्सुवेलि गिदिर गोलावफोर थांदों सानैसो नालाय बिथांमोना माने दा सोलिबाय थानाय सरकारफोरजों माने जुगाजुग खालामनानै पावार गोनां मानसिफोर थांदों आरोना स' बिथांमोना थांनानै मोजांनो डिसकासन खालामहैनाया मोजांमोन होननानै बुंदों आरोना खिन्थु बिथांमोना रावबो सेराव थांनानै रायज्लायहैयाखै होननानै बिथाङा फोरमायदों स' आंबो बिराद दुखु मोनदों आरोना ओरैनो निउसनि गेजेराव बुंनानै रायजोफोरनि सेराव फंनैसो बिबुंथि होनानै फैबाय सिरि थाबाय बियो एक्सुवेलि मोजां जायाखै आरो आंनि बायदिब्लाबो बिथांमोना हायोमोन आरोना थांनानै रायज्लायनो हानाय बिथांमोना पावार दङमोन खिन्थु बिथांमोना पावार थासेयावबो माने रायज्लायाखै आरो मानोना जोबोर फिसा फिनला मानसि थांनानै रायज्लायहैनो हानाय माने बाराद्राय चान्सखौ मोना आरोना मानोना बिथांमोना थांनाय खनसे सरकारफोरावबो बिथांमोना खामानि मावबोनाय मानसि नालाय थ' बिथांमोना थांनो हानाय बिथांमोननो लोगो हमलानो हानाय कन्टेक्ट थालायखायो आरोना एसेब्लाबो स' बिथांमोना मोजाङै सावरायहैनो हायोमोन होनना बुंदों आरोना सावरायहैयैखाय बिथाङा बिस्वजित साराबो एसे दुखु फोरमायदों आरोना स' बिथांनि एसे फंनैसो बुंनायखौ नोंथांमोननो दिन्थिनो सानदों नोंथांमोना नायलांदों आरो नायनानै मोजां मोनोबा शेयार आरो लाइक कमेन्ट खालाम आरो मोजां मोनाखैब्लाबो कमेन्ट खालाम लोगोफोर प्लिज अननानै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक आरो शेयार खालामनो दाबा प्लिज अननानै नोंथांमोननि सापर्ट आरो हेल्प नांगौ थेंक इउ स' माच जोबजासे नायलांदों लोगोफोर थेंक इउ स' माच गोबां बोसोर बिसोरो बेवहाय जिउ खुंदोंमोन बिसोरहा अल्टारनेटिभ लामा गैया ओंखायनो बिसोरनि थाखायबो थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे राहा
गभर्नमेन्टआ रिहेबिलिटेसननि राहाखौ खालामनांगोन ओंखायनो बे बेलायाव अलरेडि सावरायबाय थानाय जादों आरो जोंनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा अलरेडि बुंदों फोसावदों जे बिथांमोननि थाखाय जिखुनु जायगायावनो रिहेबिलिटेसन खालामनाय जागोन नाथाय बिथांमोनहा माने एप्लाइ खालामबानो जाबाय जे बे हिसाबै बिसोर एफेक्टेड जानायफोरखौ माने बेवहाय हानि सोलाय हा होनायनि राहा लागोन आरो जिफोर हायाव एभेक्सन जादों बेयाव गभर्नमेन्टआ माखासे एंगार हायि जाहोननि थाखाय खालामनो गोनां जादों गतिके जिहेतु खावलायबाबो रावबो मानिया नालाय ओंखायनो एभेक्सना जायो ओंखायनो दा एभेक्सन जादोंब्लाबो अलरेडि बेनि बेलायाव बुंखाबाय जे बिनि सोलाय हा होगोन आरो दा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मन्त्रि बिथांमोनहा रायलायगोन अलरेडि माने गिबि मन्त्रि बिथाङा दायित्व होदों गतिके आं सानो बे जेंनाया थाबैनो जोबगोन बेफोरो आरो बायदिसिना खारनाव एभेक्सना जाबाय थागोन बे बर'नाव होननानैल' नङा नाथाय बेफोर बाथ्राफोरखौ जों बायह्रायाव बायदिसिना समाल'सना खालामबाय थायाजासे राइट अथरिटिया सोर बिसोरजों थांनानै बिथांमोना रायलायनांगौ दा जोंनि बर'आव गोबां नेताखौ नुयो खालि गाबहैयोल' बिसोरजों थांनानै नाथाय बिसोरनि बाथ्राखौ लानानै राइटि माने रायोल' जायखौ मोनो खिन्थु बे जायखौ रायदों दायित्व लानांगौ होननानै सानदों बेनाव थांनानै मोजाङै मा खालामाबा मोजां जायो बेफोरखौ साजेसन हैया नाथाय अलरेडि बेफोरखौ रायलायनानै गभर्नमेन्टआ दिनै डिसिसन लानानै दङ नाथाय बुंदों मा जे मा नांगौ बबे जायगायाव हाखौ नांगौ बेखौ नाथाय बुंहैनांगोन नाथाय जायफ्रा बेयाव थांनानै बिसोरजों दुखु जाहैफाबाय थायो बिसोर मालाबाबो बिसोरनि थाखाय थांनानै हा होनांगौनि मा होनांगौनि जिखिनि एप्लिकेसन नांगौ माबा मोनसे नांगौ बेखौ रायलायहैया ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो जों जेरावबो गरम जानो नाङा जोङो समाधान खालामना होनांगौ बे मानसिफोरखौ जों अनदों गतिके बिसोरनि थांनानै थानायनि राहा जानांगौ आरो बिसोरनि थांनायनि राहाया जानांगौब्ला गाव हायोब्लाथ' गाव खालामनांगौ गाव हायाब्ला जोंहा अथरिटि दं अथरिटियाव थांनानै मोजाङै सावरायहैनांगौ गाव नुनायखौ बुंहैनांगौ गाव लुबैनायखौ बुंहैनांगौ आरो बिसोर लुबैनायखौ बुंहैनांगौ होमब्लानो जोंनि बेफोरबायदि माने एफेक्टेड जानाय मानसिफ्रा इयुनाव मोजाङै थांनानै थानायनि लामाखौ मोनफिनगोन